Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो बिराद मोनसे समायना जायगायाव दंफैयो। नोंथांमोननो आङो दायो दिन्थिगोन आरोना नोंथांमोना नायनो ना आरो नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। नै जा मोजांखा नै बेनिफ्राय भिउआ। स' जेसेबां हायो आं नोंथांमोना दिन्थिगोन। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो बेयावहाय राखिदों आरोना भिउ पइन्टखौ नायनो थाखाय। जा मोजांखा जायगाया बिराद मोजां। नैबेयावहाय दखान दंमोन भिउ पइन्ट केफे लकेल फुड नायनाय जा मोजांखा। मानसिफोरबो लाखिनाय दङ। वाव जिर'आव थांनायनि सिगांनो लामायाव जा मोजां भिउ पइन्ट मोननायखाय जोङो सानबाय कि एसे नोंथांमोननोबो दिन्थिनो। नायदो नै जा मोजांखा भिउआ। बै नङा जा मोजांखा नै बरिया जायगाया। माबा नाम होनोबा बे जायगाखौबा मा नाम दे खिथा। याजालि याजालि सागालि बेलेग बेलेग होनो मा जाबावगोन दा। मोजांथार बिराद मोजां नै नङा नुवाखै फिसा फिसानो जा मोजां। मिथुन नै जाला बेनिफ्राय बिराद मोजांखा भिउआ। फाइनालि होननानै सिबावो अखा हालाय बरिया। इयाव फैनानैसो अरुणाचलाव फैनाय बायदि मोनबाय। दहयो इटानगराव बारा माबा मोनाखैमोन। दायो फाइनेलि जोङो जिर'आवहाय मोनफैबाय। नायलाय जा मोजांखा। नोंथांमोननो दिन्थिनो आङो नै जिर' लिरनायखौ नुबाय दा। जिर' आयै आंनि नेल पलिसानो होनलाय जिर' लवार सुबनसिरि डिस्ट्रिक्ट। जा मोजांखा नै। जा मोजांखा नै। जा मोजां रिसर्ट दङ आरोना। जों बेयावहाय हाबथ'ला नेक्स्ट मोनसेयावहाय हाबनोसै जोङो दायो। फैदो फैदो गारिया लायदो थांसै। हाग्राया जोंनिया बेरायनो फैनायानो खिनो ओंखारबाय थायो।
जों माने जिर'आव थांगोन खिन्थु लामायावनो मोजां भिउ नुनायखाय जोङो लाखिनानैहाय नायलांगासिनो आरोना मोजां मोजां भिउ नुनानै ओमफ्राय थान्दाबो ना बिराद आराम एसि लगायनो दरखार जालायाखै आरोना ओरैनोथ' इटानगराव जा गरममोन ओमफ्राय नै नोंथांमोना नुनो मोनगोन माइ गायनाय दुब्लिबाबो ओरैबायदि समायना माने रियेलाव साबसिन आरोना मबाइलाव बारा साइज नुवाखै बिराद बरियाखा नै दायो जोङो थाङै फाइनालि जिर' मोनहैमारबाय नै जिर'आवहाय दखानफोर दङ जानांगौ बेनि गासैबो दखानफोरखौनो नुजोबदों आङो ओमफ्राय न'फोराबो मोजां बिराद बरिया आरोना एकदम चिल खालामनो मोजांथार लं ड्राइभआवहाय थांनो बिराद बरियाखा ओमफ्राय आं नोंथांमोननो दहायनो बुंदोंमोन ना दहायनि रिजर्ट देखायनाया बेयावहाय हाबाखै नैबेयाव फैनो थाखायनो कासा रिजर्टआवहाय फैगोन होननानै फैबाय जोङो मेपखौ नायनानैहाय ओमफ्राय बेवहायनो नोंथांमोना जेसेबां हायो आं दिन्थिनोसै नायलांबाय थादो वाव जा मोजांखा बरिया कासा रिजर्टनिफ्राय भिउआ नै मोनफैबाय कासा रिजर्ट गरायबो दंबावोसो बेयाव गराय गाखोनो हागोन नोंथांमोना नै हिमालयान हेरिटेज कमप्लेक्स जिर' थ' मा कासा फाइन डाइन रेस्टुरेन्ट थ' दे दहाय जोङो फार्स्टआव हाबहैनाया बियो लडसो आरोना बेयावहाय थाग्रासो ओमफ्राय जों दा जाफैनाया आलदाथिंसो जायगाया ओमफ्राय जों बेयावहाय मोनफैनानै अर्डारखौ होनानै लानोसै मा जायो बिराद मेंबायना जा मोजांखा नै जायगाया मोनाफैबायानो जोङो भिउआ नैबेनिफ्राय नोंथांमोनाबो अरुणाचल प्रदेशआवहाय जिर'आवहाय फैबानो नैबे कासा रिजर्टआव फैबानो जाबाय बेयावहाय फेमिलिनि थाखायबो बिराद मोजां किड्सफोरनि थाखाय गेम जनबो दङ आरो लोगोसे पार्कबो दङ गरायबो गाखोनो हागोन एकदम बिराद मोजाङै टाइम पास खालामनो हागोन आरोना बेयावहाय फेमिलिजों फैबाबो नै नोंथांमोना नुगोन ओमफ्राय वेदाराबो जा मोजां दा गरम दिनावहाय बेयावहाय थान्दाथार बिराद आराम अभार गोजांनायबो नङा थान्दाद्रायबो नङा ओमफ्राय मोनासियावहाय एसे गोजाङो आरो बिराद मोजांखा जोङो दायो ओमफ्राय दसे उनाव सफैबाथाय मोनजासिगोन आरो खाथियावसो भिडिअ लाहैनोसै नामा जोङो थांसै गोजौथार नामा गाखोनाया 당신은? 당신은? Why is it unlucky?
टाइम हो गया फिर बोले बंद हो गया बैड लक ठीक है जोंना मोनाबायबो ना फैनाया बेनि थाखायनो होमबा पार्कसो खामोन होमबाबो आरो इयावनो थांसै जनोसै ओमफ्राय नै मा लोंनो नागिरदों आं बाटार टि गोथावालाय गोथाव बारा गोथाव नङा जालाय बेसे लोंबावनो बेसे जाबावनो फुंसिजोब्बाय जाबाय भिडिअ जाबाय मा बियो चिकेन नुडल्स जाबाय जोङो जाखांबाय बिराद मोजां मोनदोंमोन गोथाव मोनदोंना मोनासै गोथाव कासा रिजर्टनि जानाय एकदम टेस्टि मोजाङानो जाना मोजां नांबाय आरोना मोजां नांबाय ना नोंलाय मोजां मालाय बेहा साख्रिया लादागावसो जाहैसिगोन मालाबा लादागाव बेरायहो दे थांबाथाय लादागाव मालायसि